बादियाव आंखौ जे बिसोर भुल मोनसे अपप्रचार सलायगासिनो जे आं बे जायगायाव थांनानैहाय बे माबाखौहाय बुलायलायनायखौहाय आं दैदेनहैदों होननानै जे खोथा फोसावगासिनो बे एकदम नंखाय। मिस्टार आखि बर'नि जायफ्रानाखि गुन्दाफोर आरो जायफोरानाखि डेभिड आरो डायमन्ड दिपनजय आरो मिस्टार पवन बिथांमोना आखि बर' आरो पवन बिथांमोना सानैबो एक्स बिथांमोननि लिडावनो दिनै बैफोरबायदि जाथाया जादोंमोन। इउनिभार्सिटियावहाय जेबो गाइडलाइन्स गैला नामा, रुल्स एन्ड रेगुलेशन्स गैला नामा? बे हस्टेलनि गथ'फ्रा हरनि 11टायावहाय बोरैनो इउनिभार्सिटि मेन गेटनिफ्राय फैनानैहाय देबोरगाव बादि ओनसोलावहाय बोरै बुलाय सुलाय खालामफैखो? इउनिभार्सिटिनि जे हस्टेल बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माबा फरायग्राफोरनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हस्टेलखौ बानायनाय जादों ना बायरानिफ्राय फैनानैहाय बेयाव मानसिफोर आड्डा खालामफैनायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हस्टेलखौ बानायनाय जादों? केन्डिडेट बे मा होनो टिम भिजननि गथ'फोरखौहाय माबा हस्टेलावहाय गार्लस हस्टेलावहाय बयस हस्टेलावहाय नों केम्पेनिं खालामनो होआखैनो। बयस हस्टेलनि बे नेरसोन फंबायमोनाहाय गार्लस हस्टेलनि गथ'फोरखौहाय सिगि सह खालामनानै हाबहोनो मानो मोना माबा बे बायरानि हस्टेलनि होननानै खोथा जोबनाय आं खोनानो मोन्दों। दिनैनि दिनाव जुदि हस्टेलनि गथ'फोरा बायरायाव ओंखाराखैमोनबा बेयाव जे इसिबां गेदारिं जादोंमोन, मैया जे बे फंबाय फेन्टम मोसाहारिया बुजादों बेखौ सोर आखाइ होखो? मैया जे गारि बुफायदों फेन्टम मोसाहारि फंबाय गाखोनाय गारिखौ जे बुफायदों, बे गारिखौ सोर बुफायदों? दिनैनि दिनाव बोरै नों हस्टेलनिफ्राय पास आउट जालांनाय बोसोरथाम बोसोरब्रै सिगां पास आउट जालांनाय माबाफ्रा मानसिफ्रा बोरै हस्टेलावहाय थाफैनानै इलेक्सननि सिगां माल' जमा जाफैनो मोनो? आसलते आङो जाथायावहाय प्रथमनिफ्रायनो गैयामोन, सिगांनिफ्रायनो गैयामोन। जाथाया ओरैबायदि जादों, आङो बिदिनो 11टासोआवहाय मोनसे कल मोनदों, फन मोनसे मोनदों, आंनाव कल मोनसे सफैदों। बेवहाय बुंनाय जादों जे मोनसे प्रब्लेम मोनसे थारमाने गेदारिं जादों, क्राउड गेदारिं जादों। मानो जादों होननानै सोंहरनायावहाय माखासे जोंनि बे फंबायमोनहा आरो माखासे बे जायगानि जोंनि बिदामोनाहाय खोन्थाहरदों जे माबा इउनिभार्सिटि इलेक्सनखौ लानानैहाय सोरबा फैसा रानफैदोंनो, सोरबा जौ रानफैदोंनो होननानैहाय होसोलायनाय जादों, जेरावहाय गंसे गारिखौ हमनो मोननाय जादों होननानै खोन्थाहरदोंमोन। जे बे गारियावहाय बे दुफां बर' होननाय UPPLनि माबा इयुथ विंनि सोरबा सोद्रोमा बे गारियाव दंमोन होननानैहाय ज' लाबोदोंमोन, फैसा लाबोदोंमोन होननानैहाय मोनसे खोथा सावरायनाय ओंखारदों आरोखि। ओमफ्राय आं जेब्ला बे खोथाखौ खोनायो जे गारिखौ हमथानानै लाखिनाय जादों, ओमफ्रायो माबायाहाय मानसिफोर जमा जादों होननानै जेब्ला आंनि खाथियावहाय बे खोथाया सफैयो, खबरा सफैयो, आं इमिडियेटलि जोंनिनो बालाजान थिनालिनि जोंनि आउटपस्टनि जे OC मेडाम दङ, बिथांनि मुङा चन्द्रमिका नियक, बिथांखौहाय आङो मोनानि 11टायाव थिग खबर मोननाय लगे लगेनो आं मेडामनो फार्स्ट इनफरमेसनखौ हरग्रोदों, खबरखौ हरग्रोदों जे मेडाम बिदि बिदि जाथाय जादों ना, जाहाथे इलेक्सन टाइमावहाय नोङो एसे दुंहाव थासारिया जाखायो, दा जाहाथे जेबो नों गाज्रि माबा मोनसे परिबेस जाया, बिनि थाखाय नोंथाङाहाय इमिडियेट एक्सनखौ लानांगौ। नोंथाङा इमिडियेट बिदि जायगायावहाय माबा क्राउड गेदारिं जादों ना, बेखौहाय नोंथाङा हेन्डेल खालामहैनानैहाय मेडामखौहाय आं रिकुवेस्ट खालामहरगोन। बिनि उनावहाय दसे उनावहाय आं खबर मोनबाय जे जेब्ला बायद'आहाय सौहैयो, जोंना OC मेडामाहाय जेब्ला सौहैयो, बे समावहाय आरो मोनसे फन फैबावबाय, होनहरबाय जोंना फंबायमोना जे आदा नोंथाङा जुदि खाथियाव दंबा खेनसे नुजाफैदो, माबायावहाय पुलिस फैबाबो क्राउडाहाय बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांगासिनो, बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो, जायनि थाखाय पुलिसाहाय कन्ट्रल खालामनो हाया जादों। दा बिनि थाखाय लेंहरबाय। दा आंबो बारा गोजानाव गैयामोन, आं तितागुरियाव सासे लोगोनि न'आवहाय मोनसे अकेसन दंमोन, आं बेयाव दंमोन। दा बिनिफ्राय खबर मोननाय लगे लगे आङो बे माखासे जोंनि लोगो बिथांमोनखौहाय लिंहरनानै आं बिनिफ्राय थांफाबाय जायगायाव। ओमफ्राय आं नुहैबाय जायगायावहाय ओरैबादि लोब मानसि फैबाय, मानसि फैनायनि गेजेरावहाय सिटुवेसनखौ जिहेतु नों गाज्रि जानाय बादि नुबाय आं इमिडियेटलि दसे उनावनो 11टा
15सो जाबायमोनदां आङो असि साहब जोंनि क'क्राझार सादर थानानि असि सार बे देबज्योति फुकन सारखौहाय खेननै ट्राइ खालामदों फन मोनैयाव आङो एसपि सार जोंनि पुष्पराज सिं सारखौहाय डाइरेक्टलि फन खालामदों ओमफ्राय बिथाङा फनखौ रेसपन्स होदों रेसपन्स खालामनायनि उनावहाय आं सारनो जेब्ला जाथायखौ खोन्थायो साराबो होनदों असि सारनो इनफरमेसनखौ हरगोन ओमफ्राय दसे उनावनो एसपि सारजों रायज्लायखांनानै आरो असि सारा आंनाव जेब्ला फिन खेबसे फन हरफिननानै सोंहरो मा जादों होननानै आं जाथायखौ मोजाङै खोन्थाजोबो जे बे मोनसे मब क्रिएट जागासिनो मोनसे क्राउड गेदारिं जागासिनो बेखौ इमिडियेटलि जुदि माबायाबा दोबथाय होनो हायाबा थासारिया बिराद गाज्रि जानो हागौ होननानै आङो सारनि सिगाङाव फोरमायहरो आरो लकेसनखौ आंनो हरो आं सारनो खोन्थाहरखादों दे सार आं बे जायगायाव सफैनानै दंफैयो दा आरो बिनि सिटुवेसना एकदमबारे मोजां नङा आं बे खोथाखौहाय आंनि तरफनिफ्राय पार्सनेलि इनिसियेटिभ लानानै जाहाथे जेबो आबहावा गाज्रि जाया बिनि थाखाय आं पार्सनेलि आवगायबोदों दा बिथांमोनाहाय माखासे जे ससियेल मिडिया बा माखासे पर्टेल चेनेलफ्रावहाय आं बे जोंनिनो दा एक्जिस्टिं जेनेरेल सेक्रेटारि फंबाय नेरसोन नार्जारि नां बिनि मुङा आरो बारग' GS बिथाङा 21-22 माबा सेसननिमोन खोमा सुपार सिनियर दानि बिथाङाथ' दा बे इउनिभार्सिटिजों जेबो लोब्बाबो गैया दा बिथांमोनाहाय आंखौ एलिगेसन होदों बिथांमोनाहाय आंनि सायावहाय माखासे बाथ्रा फोसावदों जे बे जे मैया जे बुलायलायनाय जाथाय बा गारि देफायलायनाय जाथाय जादों बिनि मेन जे माबा मानसि दैदेनगिरि बे आंखौ होननानैहाय बिथांमोनाहाय फोसावदों दा बे एकदम नंखाय जुदि नोंथांमोना मिडिया हिसाबै बे जाथायखौ लानानै जुदि जोंनि असि बायद'खौहाय असि सारमोनखौहाय जुदि नोंथांमोना सोंहैनो गोसोबा सोंहैनो हागोन जे फना सोर हरा बोरै बिथांमोनाहाय बे जाथायनि बारै खबरखौ मोना बेखौ नोंथांमोना सोंहैनो हागोन दिनैनि दिनाव बिदि मानसिखौहाय जाय मानसिया दाय गैया बे मानसिखौहाय दाय साजायनि थाखाय मानसिफ्रा बिराद नाजायो खिन्थु जेसेबांखि नाजाया मानो सैथोआ सैथोखा सैथोखौ असैथो खालामनो हाया दिनैनि दिनाव बे फंबाय नेरसोन नार्जारि आरो माबा जोंनि फंबाय माबा बिकास नार्जारि होननाया बिथांमोननि भिडिअ'आनो ओंखारबाय मैया जायगायाव बिसोरो होख्राव होसि खालामनाय बे जाय गथ' मा नाम मोन्दोंमोनथाय गथ'ना फेन्टम मोसाहारि होननाय दानि एक्जिस्टिं एजिएसनो फंबाया बे फंबायखौ मैया गाग्लोबनाय समावहाय बे फंबाय नेरसोनजों फंबाय बिकासजोंआनो बे फंबाय फेन्टमनि खाथियाव दंमोन बेखौहाय नारा नाथा खालामनायखौ भिडिअ दा जे ससियेल मिडियाआवहाय ओंखारगासिनो बेवहाय क्लियारलि नुनाय दङ जे खाथिसिन गसंनानै नारा नाथा खालामनाया बे बिकासजों ओमफ्राय नेरसोन फंबायजों आनोमोन बे फेन्टमनि खाथियावहाय दा बेफोरबादियाव आंखौ जे बिसोर भुल मोनसे अपप्रचार सलायगासिनो जे आं बे जायगायाव थांनानैहाय बे माबाखौहाय बुलायलायनायखौहाय आं दैदेनहैदों होननानै जे खोथा फोसावगासिनो बे एकदम नंखाय आरो जुदि बिथांमोना जुदि प्रुफ खालामनो हायोबा प्रुफ खालाम जुदि प्रुफ गैयाबा जानला मोनला बिदि फाननानैहाय आंनि नामखौहाय बदनाम खालामनो नाजानाया बे कमप्लिटलि माने साक्सेसफुल जानाय नङा आरो बे बिथांमोनखौहायनो मोनसे भुल माबा समाजनि गेजेरावहाय मोनसे भुल माबा स्वीकृतिखौ होगासिनो जे बिथांमोनाहाय भुल लामाजोंहाय थांगासिनो बिदि ओरैनो जानला मोनला फोसावनाया बे खुनु प्रयजन गैया आरोखि आङो सासे समाजनि मानसि हिसाबै फर्मार आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनो खेननै आङो जेनेरेल सेक्रेटारि जानाय बे हिसाबै आङो गावनि इउनिभार्सिटिखौ जाहाथे मालाबाबो मोनसे गोसोम दागो नाङा जाहाथे इउनिभार्सिटियाहाय एसे इउनिभार्सिटिखौ जोङो जे जायगायावहाय जों फरायो बेखौ जों मा होनो मन्दिर होनो जाहाथे बे मन्दिरावहाय मालाबाबो माबा मोनसे दागो नाङा खालाय जाया बा मोनसे भुल माबा आबहावा फैया गाज्रि आबहावा फैया बिनि थाखाय आङो सब समय आं खामानि मावबोदों आंनि GS खालावबो आं बहुद खामानि मावबोदों इउनिभार्सिटिनि थाखाय दिनैनि दिनाव माबा हस्टेल नन हस्टेलनि खोथा ओंखारदों दा जोंनि टाइमावथ' जोंखौ सोरबा हस्टेलाव थानाय जोंनि सिनियरफ्राबो आंनि लोगोफ्राबो आंखौहाय हस्टेलाव हाबनो मोना हस्टेल बायरानि केन्डिडेट जानानै आं हस्टेलाव केम्पेनिं खालामनो मोना बेफोरबायदि खोथाबो ओंखाराखै दिनैनि दिनाव बे फंबायमोननि समावहाय बिदि खोथाबो ओंखारनाय आं खोनादों जे बायरानि केन्डिडेट बे मा होनो टिम भिजननि गथ'फोरखौहाय माबा हस्टेलावहाय गार्लस हस्टेलावहाय बयस हस्टेलावहाय नों केम्पेनिं खालामनो होआखैनो बयस हस्टेलनि बे नेरसोन फंबायमोनाहाय गार्लस हस्टेलनि गथ'फोरखौहाय सिगि सग' खालामनानै हाबहोनो मोना मानो मोना माबा बे बायरानि हस्टेलनि होननानै खोथा दिहुननाय आं खोनानो मोन्दों दा बेफोरबादि खोथाफोरखौहाय सोर लाबोदों बेफोर गिदिर मोनसे रहस्य आरो मैयानि दिनावहाय मोनसे खोथा रहस्य बिराद गिदिर कुइसना जाहैबाय माबे माखासे आं कुइसन माबा नोंथांमोननि सिगाङावहाय दोननो सानदों
रायजोहाय बे जिनिसखौ बिसार खालामनांगौ दिनैनि दिनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे हस्टेल बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माबा फरायग्राफोरनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हस्टेलखौ बानायनाय जादों ना बायरानिफ्राय फैनानैहाय बेयाव मानसिफोर आड्डा खालामफैनायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हस्टेलखौ बानायनाय जादों दिनैनि दिनाव बोरै नों हस्टेलनिफ्राय पास आउट जालांनाय बोसोरथाम बोसोरब्रै सिगां पास आउट जालांनाय माबाफ्रा मानसिफ्रा बोरै हस्टेलावहाय थाफैनानै इलेक्शननि सिगां सिगां माल' जमा जाफैनो मोनो बे आंनि सेथि सोंलु नैथि सोंलुआ जाहैबाय जिहेथु नोङो एमसिसि सोलिगासिनो इउनिभारसिटियावहाय बुसु इलेक्शननि एमसिसि सोलिगासिनो बे एमसिसि सोलिफुनाय समावहाय बोरै बे केम्पेनिं प्रसेसआहाय बोरै मानो सोलिबाय थाबावामोन थामथि सोंलु इउनिभारसिटियावहाय जेबो गाइडलाइन्स गैला नामा रुल्स एन्ड रेगुलेशन्स गैला नामा बे हस्टेलनि गथ'फ्रा हरनि 11टायावहाय बोरै नों इउनिभारसिटि मेन गेटनिफ्राय फैनानैहाय देबोरगाव बादि ओनसोलावहाय बोरै बुलाय सुलाय खालामफैखो बे आंनि थामथि सोंलु ब्रैथि सोंलु दिनैनि दिनाव जुदि हस्टेलनि गथ'फोरा बायरायाव ओंखाराखैमोनबा बेयाव जे इसिबां गेदारिं जादोंमोन मैया जे बे फंबाय फेन्टम मोसाहारिया बुजादों बेखौ सोर आखाइ होखो मैया जे गारि बुफायदों फेन्टम मोसाहारि फंबाय गाखोनाय गारिखौ जे बुफायदों बे गारिखौ सोर बुफायदों सोरबा मानसियाहाय गावनो गाव गोदोनायावहाय गनजोंहाय बुनानै लानो हायो नामा मेडिकेल रिपर्ट दङ दा बेफोर खोथाफोरखौहाय रायजोआहाय बिसार खालामगोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे फरायग्रा बिथांमोन दङ बिथांमोनाहाय बेखौ बिसार खालामगोन दिनैनि दिनाव इउनिभारसिटि लाइननि माबाफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय फरायग्राफोर जोंनि माबा फरायग्रा फंबाय बिनानावमोनखौहाय सोर मानसियाहाय जाम्बा जुला सानदों बिसोरथ' जाम्बा जुला नङा बिसोर बयबो बुजिनो गोरों नायनानैहाय बिजिरनो गोरों दा ओंखायनो आंनि सायावहाय जे बे दा अपप्रचार सोलिगासिनो आंहा बेयाव जेबो होनांगौ गैया आं जेबो मोनाखैबो खिन्थु खेंफोरथि मोनसे होनांगौ दंमोन मानोना जेबो बुंद्रायाबाबो मानसिफ्रा सानो जे बिनावनो गोरोन्थि दंखायोमोन ओंखायनो साहस मोनाखै होनफैनो थाखाय खिन्थु आंनि सायावहाय आंना स्पस्ट' खोथा आं एकदम बेवहाय इनभल्भ नङा आरो इनभल्भ थानो मोनबा आं फिजिकेलि सिगांनिफ्रायनो इलेक्शन केम्पेनिंफ्रावहाय आंखौ नुगौमोन आं जेरावबो फिजिकेलि आं गैया मैयाबो मोनसे माबा बिसोर भिडिअ मोनसे आंनि क्लिप्स फिसा भाइरेल खालामगासिनो बेयावबो आङो ओरैनोसो गसंनानै दङ बे टाइमावहाय आङो बोरै सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनो बे जिनिसखौसो सानदोंमोन दा बिथांमोना बेखौ भुल मोनसे अपप्रचार खालामदों ओंखायनो आङो जोंनि बड'सा ओमफ्राय जोंनि NBN निउस पर्टेलनि जोंनि बिदा लोगो नोंथांमोनखौहाय मोनसे जे सैथो बाथ्रा बेखौहाय रायजोफोरनि सिगाङावहाय फोसावनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो आं आसा खालामो जे जोंनि माखासे लाइमोनफोरा बिदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसावहाय इनभल्भ जानो नाङा दिनै मोनसे बे एजुकेसनेल इन्सटिटिउसननिसो इलेक्सन जागासिनो दा जागासिनो दा बेफोर इलेक्शननि थाखाय बिदि बायरानि एलिमेन्ट्सफोरखौहाय बांद्राय हाबहोनो नाङा बिदि जौ रानलायलायनाय फैसा रानलायलायनाय माबा ब्राइब होनाय रिगिं खालामनो नागिरनाय बेफोरखौ एकदमबारे गोजानाव थानांगौ बेफोरो एकदम एन्टि ससियेल एलिमेन्ट जायगाखौनो होनो नांथारा एसेनोसै